दिनै बेहाय जिथु सेथि मासि आवग्रिनाय सासे फरायसाखौ बरायफैनायखौ जों नुनो मोनदों। बेखौ लानानै बेखौ लोब्बा लानानै नोंथाङा मा खावलायनो सानखो खौरांनि गेजेरजों? दा जोंनि बे 1 नं कासिकत्रा बे गामिनि मुङा जाबाय 1 नं कासिकत्रा मालदांपारा होनो। दा आङो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बुनसुनि जानानै आङो बियादै फिसाखौ आं बरायफैदों आरो आं गामिनि असेखाबो आंनि न'सुनिखा जोंना बियादैया। जोङो दिनै बियादैया जोंहा गामियाव फरायनाया सानफा एफा जों बारायबोगासिनो दं, मोजांनिफ्राय गाहाम फैगासिनो दङ। जोङो गोबां उन्दै गथ'साफ्रा बेबायदिनो फार्स्ट डिभिजन जानाया जोंहा जाबोगासिनो दङ। बिनि गेजेराव दिनैसिमाव सबसे हायेस्ट टप होनना बुङोब्ला जोंना नैबे बियादैयानो, प्रबिन बियादैयानो। बियो 4 लेटार लानानै दिनै इउएनए 6टा साबजेक्टआवबो लेटार लानानै उथ्रिबोदों इउएन एकाडेमि कासिकत्रानिफ्राय। आरो बेनो दिनै जिहेतु कासिकत्रानि इउएन एकाडेमिया फार्स्टमोन नालाय, एबार फार्स्ट टाइम होजेननायावनो टपार मोनदों। दा बेखौ जों आरो बे टपार मोनसेयावबो जोंनि गामिनिफ्राय मोननो हानायखौ मोना जों बिराद मोजां मोनदों। आरो जों बेखौ गिबिसिन जेनेबा चिरां जिल्ला बुनसुनि आफादनि जानायावबो जों बरायखाबाय। जोङो गोसो गोरबोजों बियादैखौ जों बिराद मोजां मोनदों जे फैगौ जिहेतु मोनसे सिरि फार्स्ट स्टेप, लाइफनि मोनसे फार्स्ट स्टेप, बे फार्स्ट स्टेपआ मस्ट साक्सेसफुलि साक्सेस जाबाय। बिनि उनावहाय दंबावो सेकेन्ड स्टेप दं, थार्ड स्टेप दं, फर्थ स्टेप दं। जाहाथे बिदियावबो बेबायदिनो मोजाङै मोजां बारग'लांबाय थायो, आं बेखौ इसोरनाव हामलायनायखौ आं आर'ज गाबहरनाय जाबाय। नोंथाङा जिथु गामिनि बुंना लादों, बे हिसाबै बिथांनि सायाव बिथांखौ मोनसे मोजां सोलोंथाइ लानो थाखाय मा खावलायनो सानदों? दा मोजां सोलोंथाइ हिसाबै जोंहा जिहेतु बर' हारियाव सोलोंथाइ गुनखौ जोंनो बिराद नांगौ। जोंनो सोलोंथाइ गोनां मानसिखौ नांगौ, बेक्तिखौ नांगौ। दा जिहेतु बियादैया जिहेतु इडुकेसननि जिथु प्रसेस बा बे हिसाबै गाव सोलोंथाइखौ लालांबाय थागोन। आरो आं बेखौ फिउचाराव मोजां जाजाखौ आं लुबैगोन। जिहेतु जोंनि ब्रादारा बिफाया बुहुद दुखु जारलाजों दिनै खस्थ' खालामनानै दिनै गथ'खौ फोरोंबोदों। बिमा बिफाया दिनै खस्थ' जारलाजों गथ'खौ फोरोंबोदों। जाहाथे बेबायदि खस्थ' जारलानि गेजेरजोंबाबो साक्सेसफुल जाहैयो, जोंनि गामिया गोजों जायो, जोंनि गामिया नाम जायो, आं बेखौ लुबैगोन। बिथाङा थांखिखौ माबायदि लादों, जों बे थांखि लानायावबो जों गाइड खालामगोन। मा लाइनजों थाङोब्ला, अबे लाइनजों फरायब्ला मोजाङै उथ्रिसारहैनो हायो। जिहेथु जों गाइड काउन्सिलिं, केरियार काउन्सिलिंखौ जोंबो होलांगोन गार्जेन जानानै, आरो गामिनि जानानै फोरमायलांगोन जे बबे लाइनजों फरायोब्ला साबसिननिफ्राय हामसिनाव सहैगोन, बे लामाखौ जों दिन्थिलांगोन। खस्थ' खालामनाय जा हायो बिमा बिफाया दिनै खालामगासिनो दङ। बिफाया दिनै अट' सालायनानै माइ गायनानैबाबो फोरोंगासिनो दङ। जायनि खस्थ'आ दिनै नैबे फिथाइखौ जों मोननो हादों। जों बिमा बिफा आदा बाजैनिसिम जों धन्यबाद जासिगोन। आरो गामिनि परिबेस होनायखौबो जों बिराद गाहाम मोनगोन। जेरै आंजों लोगोआव दंफायो जिहेतु नैबे जोंहा गामिनि नेहाथारि मिस्टार बुद्धिराम नार्जारि, बिथाङाबो बै समाव सानसे समाव बिराद मोजां फरायसामोन। बिथांमोननि दैदेननायाव दिनै गामिया गाहाम लामायाव फैगासिनो दङ। आरो आं सानबावो बिथांमोननि दैदेननायावनो गामिया साबसिननिफ्राय हामसिन जाबावगोन आं सानो। आरो मोजां फरायसाखौ जों मोनबावगोन होननानै जों आसा खालामो। बे समाव मोनसे सोंथि फैयो, जिथु माखासे फरायसाफ्रा आनजाद लिरदोंमोन, बेहाय माखासे आनजादाव उथ्रिसारनो हायासै, माखासे उथ्रिसारनो हाबाय। बिथांमोननिसिम मा मोनसे फरायनानै इयुनाव उथ्रिसार खालामनो हानायनि मा बुंगोन नोंथाङा? आङो बेखौनो खावलायगोन, जाय फरायसा फरायसुलि बिथांमोनहा दिनै फेल जादों, बेखौ फेल होनना साननो नाङा। बे मोनसे लार्निं, खनसेनो उथ्रिसारनो हानायफ्रा कंग्रेचुलेसन। नाथाय जायहा अलरेडि फेल जाबाय बिसोर साननो नाङा, लाइफआव जेननो नाङा। बे जेननायनि बे साबसिन बिसोर प्रिपारेसन खालामनो हायो। बिसोर जुदि एक्सपिरियेन्स मोनसे मोनबाय, फरिखायाव माबायदि रोखोमनि कुइसन फैयो बेफोरनि थाखाय मोनसे एक्सपिरियेन्स। आरो बे खनसे फेल जानाय बिसोरखौ बिराद गोजौ लेभेलाव लांगोन। जिहेतु जों भारतनि हिस्ट्रियाव, इण्डियान हिस्ट्रियाव जों मोनबोखानाय दङ, जाय मानसिया गले फेल जाबाय थायो बिसोरसो आइएस अफिसार जाहैयो, बिसोरसो नों गोजौ लेभेलनि साइन्टिस्ट जाहैयो, बिसोरसो नोङो रकेट बा अख्रांफ्राव सहैबावो। दा बेफोरबायदिया मोजां पदआव सहैयो आरो। दा बेखायनो आङो खावलायगोन, फेल जाबाय होननानै गावनि गोसोखौ बायनो नाङा। फेला मोनसे जोंनि लार्निंसो, बियो जों मोनसे सोलोंनांगौ मोनसे खाबु होनायसो फेल जानायाबो। स' आं बेखौनो खावलायगोन, खुनु घाबरायनांगौनि गोनांथि गैया। जिहेतु फेल जाबाय हिसाबै फिन खेबसे गोख्रोङै गोसो गोरायै रेडि खालामनोसो हायो, प्रिपारेसन जानो हायो। आं बेखौनो खावलायगोन, गोसो बायनो नाङा।
फिन फैगौ बोसोरनि थाखाय रेडि जायो आं बेखौनो खावलायहरगोन। प्रबिन ब्रह्म बिथाङा जे सेथि मासि मिथिं सेथि मासि आवग्रिनो हादों नोंथाङा गामिनि जानानै गामिनि सासे बेक्ति जानानै माबायदि गोजोननाय मोनदों? एक्सुवेलि जोङो मोजां मोनदों गोजोननाय माबाखौ फरायनायखौ खोनानानै बयबो मानोना जों बे ब्रह्मखौ जोङो नुबोखानाय न' खाथिनि हिसाबै मोजाङै फरायो जोंबो सानफ्रामबो नुबोनाय बेखौ पास जानायखौ जों एसे गोजोननाय मोनदों आरो। प्रबिन ब्रह्मनि जिथु बिथांनि न'खर बिमा बिफाया माबायदि मा मावनानै बिथांखौ फोरोङो? बिथाङा बिदिनोसै जेरेखम बोथोरा जेरै सिस्टेमा सोलिना दं बेबायदि सिस्टेम सोलिबोनानै गावनि फिसालाखौ बियो मोजाङै मोजां फोरोंबोदों आरो जेबो जाया इयुनाव होननानै मोजां फोरोंबोदों आरो। नोंथांनि फिसालाया जे सेथि मासि आवग्रिनानै जे उथ्रिसार जानो हाबाय बेनि सायाव नोंथाङा बिफा जानानै माबायदि गोजोननाय मोनदों? गिबियावनो आं बेखौनो माने साबायखर बावग्रोनो सानो जायखिजाया दिनै जोंनि बेहाय फकास मिडिया आरो बर' खौरां आरो इउनाइटेड निउस बिसोरनि माने आंनि माबानायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। लोगोसे दा जि निउसनि मिडियानि मानसिफोरनि जि सोंनाय बे सोंनायाव आं माने आंनि गोसोखौ एसे गोजोननाय मोनदों। माने आंनि जि फिसालाया फार्स्ट डिभिजन पास जाबाय बे फार्स्ट डिभिजन पास जानायाव आं एसे गोजोननाय मोनदों। माने बांद्राय मोननाय मोनाखै थेवब्लाबो माने माथो खालायनो हानो जे जाबाय जानानै थांबाय। माने नेक्स्ट इयुनाव जे जों गामिनि जे कासिकत्रा मालदांपारा गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरा बे प्रबिन ब्रह्मनिख्रुइ साबसिन गोरों जायो आरो बेनिख्रुइ साबसिन गोरों जायो आं बेखौनो लुगैयो। नोंथांनि गथ'खौ फोरोंथाइ होनायाव नोंथाङा माबायदि खस्थ' लाबोनांखो? खस्थ'आथ' माने सासे गथ'खौ जेरैबायदि फोरोंनांगौ फेदेरनांगौ फोलावनांगौ थाखा फैसानि खस्थ'आ बेनो सासै जिहेथु जों नाजाबायब्ला जों बेखौ जुजिखानांगोन। बेबायदियैनो थाखा फैसायाव एसे खस्थ'बाबो माने खस्थ' सानाखिसै जोङो बेबायदि खालायनानै फोरोंबाय। इयुनाव जिथु दिनै गुबुन मोनसे आगानसे आवगायबाय हमना लानो हायो दा नोंथांनि फिसाखौ नोंथाङा माबायदि फोरोंलांनो थाखाय मोनसे इस्सा दं? फोरोंलांनो गोसोआथ' गिदिरब्लाबो जोंहा नै थाखा फैसानि सायाव सोनारो जाहैबाय। दा बे जा हायो एसे फोरोंलांसै नाजानोसै जेसेबां हायो एसेबांसिम फोरोंलांनो बेबायदि। नोंथाङा साबेसे गथ'फोर दङ? आंहा गथ'आ साथाम दङ हौवासा सानै हिनजावसा सासे। नोंथाङा न'खर सालायनो थाखाय मा हाबाफारि मावनानै बा मा खामानि मावनानै न'खर सालायो? आं दा न'खर सालायनो थाखाय आं अट' सालायो आरो ओरैनो एफा एनै आबाद मावो। औ बेजोंनो न'खरखौ सोलिलाङो आरो। बे आंनि मुङा प्रबिन ब्रह्म आङो कासिकत्रा नाम्बार 1 गामिनि। आङो सानसेयाव बांद्राय फरायामोन फरायनायालाय 5 घन्टासोल' फरायोमोन बिदिनोसै। बे फरायनायनि गेजेरजोंनो पास जानो हाबाय। बे फरायनाय पारसेन्ट मोनदों 88.83% गासै 533। बबे फरायसालियाव फरायोमोन? आङो UN एकाडेमि कासिकत्रायाव फरायोमोन। नोंथांमोननि स्कुलनिफ्राय साबेसे पास जादों? 17 जन पास जादों। पास जानाया बांद्राय गोजोननायबो मोनाखै दुखुबो मोनाखै बिदिनोसै नर्माल। इयुनाव माबा मोनसे फरायनानै माबा मोनसे खालामनो बा मावनो थांखिफोर दं नामा? थांखि जेबो गैया। लाथ'नाय जायाखै? बिमा बिफाया माबायदि सापर्ट होदों नोंखौ? बिदिनोसै नर्माल। आरो इयुनाव जिथु नों फरायबावगोन बेनिफ्राय न'खरनिफ्राय बा बिमा बिफानिफ्राय माबायदि मोनसे फरायनायाव हेफाजाब मोनजानो लुबैयो? सिगांनिफ्राय माबायदि मोनबोदों बिदिखौनो लुगैयो आरो। दा बहा लागोन कलेजखौ? सानथ'वाखै।
नोंनि गथ'आ जिथु पास जाबाय बिनि सायाव मा बुंगोन? पास जाबाय माने मोजाङैनो पास जाबाय ओमफ्राय जोंहा आरसा दंमोन आरोखि 95आव थाङोबा साबसिन जागौमोन। गामिया कासिकत्रा मालदांपारा। नोंथांमोना गथ'फ्रा साबेसे दं? साथाम। माबायदि खस्थ'नि गेजेरजों नोंथांनि गथ'खौ नोंथांमोना फोरोंबोदों? गथ'खौ फोरोंनो माबायदि खस्थ' लानांखो नोंथांमोना? खस्थ' लानांखादों। आरो इयुनाव नोंथांमोननि गथ'खौ लानानै माबा मोनसे सिमांफोर नोंथांमोना दङ नामा? सिमाङाथ' दङमोन फैसा थाखानि नाथाय प्रब्लेम जायोना। माने गोजौ थाखोनि सोलोंथाइ होनो गोसो दङ नोंथांमोना? औ नाजानोसै हागौमानि। नोंथांमोननि जिथु साथाम गथ' दं होननानै मिथिदों बेवहाय साथामाबो लेखा फरायजोबनाय? औ फरायजोबनाय। दा बबे थाखोआव फरायनानै दं? सासे 8आव सासे दासो कर्सनि।